welcome back to my channel. So dini जोंहा याव nareng hogoma जायान्दों आयो जि गोथाव नेना दि दासो मोनफैबाय जोंनि हायाव माबा nareng hogomaya ओमफ्राय बेखौ दा जागोन आरो जोङो नै जानानै जि क्यूट दङयो ओमफ्राय आंसो जनानै नै ओमफ्राय जानो बया लुगैखादोंमोन आरो ओमफ्राय दिनै मोनबाय आरो जोंनि माने जानायखौ मोनबाय आरो जोङो माने आलासिनिफ्राय लाबोदोंमोन आरो ओमफ्राय नैयाव जोङो दा जानि भिडिअखौ दा आङो भिडिअखौ दा स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनदोंबा जोबजासिम नायलांबाय थादो स' दा नायलांबाय थादो भिडिअखौ नैयाव जोङो आबैयानो दाउ बुथारदों आरो नै दाउखौ एसे मोलेले जाबाय केमेराया ओमफ्राय नैयाव नै आबैया दाउ माला मोनजागोन जागोन जायाखै नैयाव ओमफ्राय नै जानि फुलखौना मोसौ फिसा बोरमा फिसायानो जाजोबथारबाय नै लेथ्राथार नुजोब्बाय माखासे माबाबाय दं जिरबाय दं ओमफ्राय दा जोङो जि आराम माने बारा एसेल'द्राय जोब्बाय आरो माबा फुल माखाया नै जानानिया नायसं जे आराम किउटथार थायो नोंसोरो जानानि किउट नुदोंबा कमेन्ट खिथाहरबानो जाबाय होमबाना नैयाव दा जानानिया थाबायनो नागिरबायथ' दा जोङो थाबायहोबाय आरो नैयाव जानानिया थाबायनो रोंखाबायमोन नालाय एसे माने थाबायनो रोंथाराखै आरो एसे ओरैनो थाबायो आरो मोसालायो जि आरामै नै नारेंजोंनो थांनो नागिरदों दे मोसा नै जानानिया भिडिअखौ नायलांबाय थादो दा जानानिया नै एसे बेनोबो एसे रोंबाय आरो आखाइखौ एसे फोलावो आरो नानिया नै गोलैथारसिगोन गथ'आ
Gosok này. Uti deh, uti. Gosok. Uti deh, uti. Oh. Hai. Jalan dong. Udah, uti. Udah. Uti. Phải để cả lá xe này phải bố xuống nữa không phải mới rằng này để năng thầm là thằng nó tổ muốn săn chọ phải để đi Gan. Phải lát xíu phải. Lát xíu phải. Bye.